बुरजा बिसोरखौ खानानै लाग्रोबाय। बेजों बाल्थिंसे खानानै लानोसै। बेनि उनाव मोजां सुनानै फोराननोसै। एसे मोजां फोरानखानांगौ, नङाब्ला मोजां जाया। दा माबोरै खालामो नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय। खागासिनो नै। एक्सुवेलि बाव जोंना आलुबो दङ बे सिरा नुनायाव। ओमफ्राय बे बेसरखौ ओरैनो फुनानै होदेरदो आरो बे बेसरखौ फुखांजोबबानो आलुखौ खोनोसै। ओरैनोथ' बेसरखौ गुन्द्रा खालामनो थाखायल' फोखादों नालाय बेखौ। दा नै सुनानै फोरानबाय प्लास्टिकआव। मोजां सुनांगौ, नङाब्ला हा सिथाबना ख्रेम ख्रेम मोनजायो, बेखौलाय मिथिखागौ। स' नायलांबाय था लोगोफोर, बोरै खालामो। खालामफेरनायफोराथ' दा मिन्थिखासिगोन, बेखौ खोन्थानांलायला। थेवब्लाबो नायलांदो लोगोफोर, जायफ्रा खालामफेराखै नोंथांमोनहा। नै बेसरा रानबाय जोंना। दाख्लैहाय प्लास्टिकआव फोरानदोंमोन, दा राननानै एसेल' जानानै सान्दांगायाव फोरानबाय। दा बे प्लास्टिकआव सोनानै एसे देख्रेबनोसै आरो थेन्थाखौ, नङाब्ला जानायाव बिदिनो रथं मोनजायो गन बायदि। ओंखायनो एसे देख्रेबनानै लानांगौ, बांद्रायबो देनाङा आरो गेब्लेजासे देनो नाङा। प्लास्टिकआव सोनानै लागोनसै दा। ओमफ्राय मोनसे खोथा, देनाय समाव बांद्राय गोरानद्राय खालामनानै देनो नाङा। हरसे निहोर खुहैनांगौ फोरानखांनायनि उनाव। निहोर खुहैबाबो एसे दै सारस्रिनानै देजायो आरो। जोंहा निहोर खुहैदों। जुदि नोंथांमोनहाबो खालामोब्ला फोरानखांनायनि उनाव हरसे निहोर खुहैबानो जाबाय, अब्ला मोजांसिन जायो। गेब्लेहांबाय नै, मोजां जाबाय। एसे देबावबानो जासिगोन। नै जोंना देखांनानै नै बिदि जाबाय। मोजां जाबाय। बेखौ दा दस्रा प्लास्टिकआव सोनानै, प्लास्टिकखौ गांब्रै गांबासो सोनोसै। सोखांनायनि उनाव सप्तासे हायाव फबनानै दोननोसै, अब्लासो गुन्द्रा जागोन। प्लास्टिकआव सोबा मोजां नारसोनांगौ, बार हाबहोनो नाङा, नङाबा नाफामफोर बायदि जायो। बार हाबबा नाफामा जेरै एम्फौ दैयो, बेफोरबायदिनो। बेनो हा सिङाव थानाय हिसाबै दैहोनो हाला आरो। थेवब्लाबो मोजां खालामनांगौ, नङाबा मोजां जाया। जाबाय नै। प्लास्टिकआव सोखांबाय लोगोफोर। बेखौ प्लास्टिकआव सोखांबाय नालाय, प्लास्टिकआव गांब्रै फानदों। गांब्रै फानखांनानै दा हायाव फबनानै सप्तासे दोननोसै। जावखांबाथाय जाजाबाय। जोंहा हाखौ जावनानै लाग्रोबाय एसे गोथौ, बावनो सप्तासे फबनानै दोनसै। एसे मोजां गासोनांगौ। गाइस, नै गुन्द्रुखौ जावखांबाय।
7 साननि उनाव दा माबायदि जाखो आं नोंथांमोननो दिन्थिनोसै जावखांनायखौ आं दिन्थियासै डाइरेक्ट जावखांनायनि उनाव नोंसोरनो दिन्थिनोसै थुदो बिदिब्ला लोगोफोर 7 सान हायाव फबनानै दोननानै गुन्द्रुआ बेबायदि जाबाय आवगोलहायथ' एसे गोथां गोथांसोमोन ना दा फबनानै दोननानै बेबायदि एसे गोसोम जाबाय आरो मोदोमैनो एसे बेखौ दा नैबेसो गोलाव गोलावखौ हास'नोसै हास'खांनायनि उनाव एसे फोरानस्रोनोसै अब्लानो जाजाबाय दायो बेखौ फोराननानै दोनसै एसे हास'खांबाय दा फोराननानै दोनसै फोराननायनि उनाव गाबोननिफ्राय जानोसै दा नोंथांमोनहाबो जाय जाय जाफेराखै खालामनानै जाब्लानो जाबाय ओमफ्राय नुखाबाय दा बोरै खालामो नोंथांमोनहा खालामफेरनायफोरनि थाखायथ' नायनांला जायखिजाया नुखाबायानो बोरै खालामो दा अनलाजों जाजायो होदेरनानै थारुनजों जाजायो नाफोरजों जाजायो अमाजों नैजों जाजाजोबो आरो ओरैनो फाजा एवनानै जाजायो गुन्द्रुक बिदै ओरैनो जाजायो गोसोसो माजों जायो दा जोंहा गाबोन अनलाजों जानायसै माबायदि मोनजायो दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनसै लोगोफोर जाय जाय खालामफेराखै खालामनानै जानायब्लानो जाबाय